Mediarno Hambai, Chini Hasteni, Chini Bubakra, Hayake Ipramothani, Chairman, Chini Maharaja Bishumaniko Bahadun, Pasolis Tomo Asimani Shah, Chini Takarjola, Block Niangai, Chini Rajiv Bobono, Chini Bubakrani, Asimani Shano, Sunjo Khatum Khaza Khaye, Sun Palai Laika, আর তিনি শুধু টাকার জ্বলাওয়া সারা ত্রিপুরা করিঙিনো চিন বুবাগানি ও বার্থডে ও আছে মানি সাল পালাইলাই দङ आंनि बागै हले जों साइमानो चिनि बुबाग्रा महाराजा प्रदीप किशोर मानिक बाहादुर ब चिनि अ दफाव कायसा मसिहा दिप्रासारनो मोथांनानि बागै रखजाखना हनि जों खावान सबिनाव ताइ चिनि बररनि खातुं खाजा जों ममन दिनि अंलाय दङ इ जनम थांनायका फायखानिनो जों दिनि खातुं खाजा कै जतो दिप्रासारक दिनि चिन बुबागानि अ बार्थडे अ आसेमनि सा बेलाय दं हमनि सा एबं मत बेलाय इम्पोर्टेन्ट सा আর जों दिनै अबनो सुइलायो चिनि इसरनो कायतनो जों मन सुइलायो जे चिन बुबाग्रानि उमर बिनि जा आयु ताइबो कलक तंनानि उंथु ब ताइबो दिप्रासन बै सामुं खायमानि उंथु जों दिनै जत मेडिया जों थ्रुतैनो जों मबो बुबाग्रानो बसुम बिनि हेपि बार्थडे न जों विश खायो बुबाग्रा खनाय दं हांकाय आं बनबो बेलाय खुलुमनि सावो चिनि बुबाग्रा बिनि आयु ताइबो लंनानि उंथु ब ताइबो सामुं खायमानि उंथु चिनि जतनि दिप्रासन दिन नासिम ताइ जों बिनि बार्थडेआव कायसा मनो चिनि नासिकमु चिनि वांसकमु चिनि अबनो जे चिनि जत दिप्रासार ताबो जारा थांजाव फाया करो ताबो बिनि कखनो जे ताबो वांसुकि मेरो बरक जतन वांसुगै चिनि बुबाग्रानो सापोर्ट खनेनि बगै बुबाग्रा आसक सेक्रिफाइस खायतमनि याबो ताबो बरक मत वांसुगै मे आम हरनो आं कयना मुजुङो जारा ससियेल मिडिया सिनेर कारण दिप्रासन बै किछु एकना किछु म खाय करना नय आम न जतन बुबाग्रानो सापोर्ट खायदि बुबाग्रानो जुबादि बुबाग्रानि जे इमांनो मुखथां खायनानि बगै जत दिप्रासनो आं सानमो दङ थांजा अम हाय दिनो आं दिनि कसानो मुजुङो जे अ थांजा नंगो चिनि मेन स्ट्रं आमन बगैनो जत हालुफोर खायनाय न जतन थांजा खायबेदि थिनांगो चिनि ताइबो चिनि सामु खायदे गमो तमो बुबाग्रानि बिसिंखौ हामबाय ये साल से कांग्रेस स्कूल में जो लोग बनी जिन्हें हाई शाबाश सारी तारीख बुलायो वो बुआ ग्रास में सालो ये तो तिब्बत ये सामने आते पत्थर का सुनानी हम खाई बेटी अब तो ये परसेंट मिशी सामान कितना क्यों अब साग्राबिन व्यक्तिगत भावे हेबा हेपन अब चिन पार्टी नि कोनि स्टेशन करे जों बुबाग्रा न रतन शिव चिन तिब्राम थाबो खरकसानि न कमान चलिबो जे कमान अब चिन बुबाग्रा सायाकु हयतोबा कोनो कारणे ब बिनि व्यक्तिगत भावे साकना ओमफ्राय आं तो पार्टी पगियाबा जों आपनो कोनो आसे इम्पोर्टेन्ट नाजलिया आं आसा खायो बबो हयतोबा आपनो हाते कत कासनन बगले सायाना नुमनि केसे बिनि ससियल मिडिया नुखा साबसाव राजु दं जि संग किन्तु कासना फाइदिले सामन गया गावनि बगै हम कोनो यासे बिनि पार्टी चिन बुबाग्रा कमेन्ट या तो रिया को सुना जाबो कोनो स्टेटमेन्ट करिसिन ताका युसुल में नुका गंगमानो नासे मान लगे के जंतल प्लाजा गंगमान तो केबा बुग्रा सिमा हनी सालो सामने ऑर्केस्ट्रा अब इथरो मोतान है ऑर्केस्ट्रा गरमबा ओ रिटुराबा फाइनि नबदे apa dina uni ma ho no apa ta apa ni titam paktu एक्चुअली ओ मासे दो गासो म एक्चुअली माने ड्रग्स नि माने एंटी ड्रग्स नि जे अवेयरनेस ताइ केसबो रिटुराबा हा खरसा बहुत सक्सेसफुल बरो और शुद्ध ऑर्केस्ट्रा जिमी नंगला ना सक्सेसफुल बरो न सुन लगाओ तु माने तार म यूथ दंनि कासा प्रोग्राम जे अब स्टूडेंट दंनि कासा प्रोग्राम चिनि टीआईएस नि बिकॉज न साइमनो रिटुराबा बवा चले चिनि नॉर्थ ईस्ट मिशन खरसा नाम करा बबो खरसा सक्सेसफुल जा और इवन गसाबै मुसुबो बरो खरसा बसु जागा थांगिमान माखासे एग्जांपल बसुमारो एजुकेशन नि सिस्टम ति सुलतु बजा कोन तंग खालानि बगैया और कोनो तंग थय मसावै होना नाबैया कारण और खबो सोंजानि दं आन बगै जों अ प्रोग्राम न जे टाउन रविन्द्र भवन जों बनो तुगमानि कारण जों नासिक मुं अबैया जेता ओपन ग्राउंड न थाङै मसालाय आमति फनान को गबो एंटी ड्रग्स नि कायसा प्रोग्राम से